आंनि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो बरायनो लानाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै नै दा जोङो सिमलायाव थांनो ओंखारदों आरोना मोनसे प्रग्राम दङ मिटिं आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो मिथिगोन बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो माबानो हागोन दे ना इखो जाबाय ओं मा होनदों ओंखाम माजों जागोन नै लोगोफोर आंना सेन्देलानो जनानै आटासो बायना लाबोना सिथाबनोसै नै आखायावसो सिथाबबाय सं Labi juga labi dah stop ke mana? Oh, kita baca dah ini. Mana mana? Mau dipisah macam apa? Dah bayar kan sih. Ini apa ni? Kita dah bayar. Kau nak ada? Sih benar deh. Jangan deh, ini kan bono guru aja stop deh. Kau nak? Nah, jangan kena berak. Dah benci pun ya, benci. Sudah biji bahan sih. Sampai. Menfibai je. Program जागासिनो आब' खदमनिखौ गोबावजों लोगो मोनबाय खागोथा नायगोननानै आंनि भिडिअखौ नायगोनना नाया दे होमबा फरायसा फरायसुलि गासैबो नोंथांमोना बिथांनिफ्राय माखासे खोथाखौ सोलोंनो हागोन आरो बेनि थाखाय जोङो थियारि थानो फिन खनसेबाव जों खावलायबाय जोंनि दिनैनि बे दाननि आलासि गोरबोनि खबाम बे आयदानि गाहाय आलासियानो जादों बिथाङानो जाहैबाय एक्टर फोरोंगिरि सयसालिसि जों बिथांखौ बराय आखाइ खबनानै होयोब्ला गाहाम जागोन गासैबो आरो बिथांजोंनो जों दिनै गासै बाथ्राखौ रायज्लायनो जोङो दावगादों बारा बोलो दाना सुदा मोनजायो बारा गोबाव नङा दा प्रग्रामाबो सोलिबाय दं जोंना गोरबोनि खबाम बे हाबाफारियाव लेंहरजानाय लेखा बाहागो लाफैनो हानाय
एलबामखौ 2004 बा 5 बेखिनिसोआव खालामजादोंमोन खोमा बे समाव जोङो केमेराजों नुफेराखै भिडिअ केमेराखौ शुटिं खालामनायबो नुफेराखै केमेरा नुफेराखै माने शुटिं खालामनायखौबो नुफेराखै आरोखि शुटिंखौ बोरै खालामो एडिटिंखौ बोरै खालामो एलबामखौ माबायदि खालामो जेबो नलेज गैयामोन आरोखि खिन्थु बिराद इन्टारेस्ट दंमोन ओमफ्राय आंनिख्रुइ बांसिन इन्टारेस्ट दंमोन अनिप बसुमतारी आरो अनिप बसुमतारीया माने खोब इन्टारेस्ट दंमोन बेबो बुंबाय खालामनांगौ जागोन दे जोंबो दङ खालामनोसै जाबाय दा बिनि उनावहाय मेथाइखौ नागिरबाय मेथाइखौ नागिरनानै मोननायनि उनावहाय माने जेबो नलेज गैयाबालासिनो जेबो नलेज गैयाबालासिनो बे मोनसे एलबामखौ खालामनाय जादों आरोखि बिनि उनाव गुवाहाटियाव लानानै थांबाय एडिटिं खालामनो थाखाय बे समावहाय एडिटिं माबाफ्रा स्टुडिअफ्रा गैथारानोमोन आरो नानिया आबर्जुननि बिब'नि फिसाजो ना नानिया जि मोजांखा ओमफ्राय इखो अबेबा एलबामाव दंना नानि फिल्मावबो दङ नानिया ओमफ्राय मोसायोबो नोंथांमोना नुगोन इनि बुंनायखौ मा रोंगो जोंनिसाय बांसिन रायलायनो रोंगो आरो इयो जोंसो बुंनो रोंबावा आंनि माबाफोरखौ नायग्राफोरखौ बुंदो नानि मादैनि ब्लगखौ सापर्ट खालामबाय था थेंक इउ नानि हाय गाइस आंनि मुङा प्रिजा मुसाहारि आं केशव नगर सिजु एकाडेमियाव फरायो आरोना आं क्लास 4 मोनबाय आङो दिनै मादै रिजुजों मादै रिंकिजों जोंहानि न'आव फैदों आरोना ओमफ्राय दा ओंखाम जालांनो नागिरदों आङो मादै रिंकिया ब्लग बानायनो आं एसे नुजाथिनो होनना सानदोंमोन आरोना ओंखायनो आं दा मादै रिंकिनि ब्लगखौ नुजाथिनाय जाबाय नै जोंहानि बिबारखौ नायनोबा खिजाबो बिबार सिमलायाव मिटिं दंमोन आरोना ओमफ्राय इयाव मादै रिजुजों मादै रिंकिजों जानानै फैनानै ओंखाम जालांसिगोन आरो आं आसा खालामो मादै रिंकिनि ब्लगाव गोदाननिफ्राय गोदान दिहुनलांनो हाबाय थादों मादै रिंकिनि ब्लगा दिनैसो गोदान ना मा होनदोंमोन आरोना ओमफ्राय मादै रिंकिखौ बयबो मादै रिंकिनि माने ब्लगखौ बयबो सापर्ट खालामथों
आङो आसा खालामो मादैया गोदान ब्लग लाबोनो हाथों दा जोंहानि गेदेर लामा आं दा लामाखैजा फैदो लामाया बाबुआ ओइ न' नुहुरदों ना ओइ न' नुहुरनायनि जाला नै बाबु गेलेदों फैदों जाना सानफ्रामबो फैबाय थायो आरोना आं दा टिभि माबाबाय खारबोबाय नै हाजोआनि न'आव फैदों मादै मोना ओंखाम जाखांना जिरायना दंगासिनो दं बाय जा नानि फ्रिजामोन ना नानि फ्रिजाखौ गालांसै जों थांसै मादै मोना थांसिनो ओं मालाबा लोगो मोनलायगोन ना नानि मालाबा फैलायगोन बाय नानि नै दा मादै मोना थांनोसै आं दा गेटखौ खुलिना होदों मादै मोना थांसै नालाय